आंनि मुङा सम्पारानि गयारी आं मादलिजरा गामिनि थागिबि आङो बे आंनिनो न'जों लोगोसे मादलिजरा गामियावनो सम्पारानि हमस्टे मुंनि मोनसे थाग्रा खुलि जागायजेननाय जादों जेरै मानास नेशनेल पार्कआव बेरायनो फैनाय सुबुंफोरनि सुख सुबिदानि थाखाय आं बेखौ खालामनाय जादों। बेवहाय जोंना जेरै जों बर'नि ओंख्रि अनला दाउ साम'जों सबाय लाफा बायदिसिना बिदि मोनगोन आरो अमा सावनाय अमा एवनाय दाउ एवनाय बेबायदिखौ मोननाय जागोन। दावबायारिफोरनि थाखाय जिपसि साफारिनि सुबिदाखौ मोनगोन आरो बनफायारनिखौबो मोनगोन। इयुनाव जोङो टेन्ट होनायनि माबाखौबो थांखि लानानै दोनदों इयुनहालागै होगोन होननानै। रुम रेटखौ आं दा नै बे रुमखौ आङो 1800 खालामनाय जादों। ब्रेकफास्ट इनक्लुडिं बेयाव थाखागोन आरो जानाय जेनेबा लान्च डिनार बेफोरो एक्सट्रा जागोन। रुम रेटआ मोनसे फेमिलि रुम दङ बेयाव जेरावहाय 3 बेड थागोन बेयावहाय आङो 25 खालामनाय जादों। माने 2500 खालामनाय जादों ओमफ्राय बाखि बे मोनथामा एखेयानो जोब 1800। दा गासै दावबायारिफोरनि थाखाय आं बेखौनो मेसेज हरनो लुगैयो दे नोंथांमोनाबो मानास हाग्रामायाव बेरायफैनायजों लोगोसे आंनि बे सम्पारानि हमस्टेयावबो गोजोनै हरसे बा हरनै थाफैनो हागोन। बेखौनो आङो गासै रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। कन्टेक्ट नाम्बारा 9365046257 9101 657 445 नैबे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बेखिनि जायगाखौ जों मादलिजरा होनो। बे हमस्टेखौ लुनाया बारा गोबाव जायाखै नै 2022 मायथाइनि 24 डिसेम्बरनिफ्रायसो आं बेखौ जागायजेननाय जादों। आं बर' आइजोफोरखौ बेखौनो मेसेज हरनो लुगैयो जे जों माने बर' आइजो होननानै जों खामानि मावनायाव बा जायखिजाया मोनसे बेफार फालांगिनि माबायाव लाज नाङा बा आवगायबोनांगौ बेफोरबायदि जों माबायोबा आं सानो जे जों बर' माहारिफ्राबो सानसे बुहुत जौगानायनि लामायाव फैगोन होननानै आं बेखौनो मेसेज हरनो सानो।